हेल' फ्रेन्ड्स, कर'ना भाइरासखौ लानानै दिनै मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय जायनाखि लकडाउन दङ, आं बेनि सोमोन्दै फंनैसो बुंनो सानदों। बे लकडाउना मा एबा मा जाहोननि थाखाय लकडाउनखौ फोसावनाय जादों, आं बेनि सायाव फंनैसो बुंगोन। बेखायनो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गुरै खावलायबाय, लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। जागायनायनि आगोल आं फंसे खोथाखौ बुंखानो सानदों। जिहेतु आं बेखौ मबाइलजों शुट खालामदोंब्ला बेनि जायनाखि अडिअ' साउन्ड बे मोजां फैनाय नङाबो जानो हागौ, आरो फैनायबो नंखाया, जिहेतु आं बायजोआव दङ। आं जेबो माइक साइक इउज खालामाखै। दा जियानो जादोला दाख्लै 22 मार्च बेखालि मा होनदों सुबुंनि कारफिउ, जनता कारफिउ होबाय। दा बेवहाय मानसिफ्रा गोबाङानो फालिदोंमोन, नाथाय मोनाबिलि समाव जायनाखि थैनायखौ मेगन सिगाङाव लानानै जोंनि थाखाय गावसिनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमनानैबाबो डक्टरफोरा, मेडिकेल स्टाफफोरा खामानि मावगासिनो दङ। दा बिथांमोनखौ साबायखर बावनानै 5 मिनिट सम बिथांमोनखौ साबायखर बावनानै थोरसि दामनानै बा आखाइ खबनानै बरायनो थाखाय खावलायदोंमोन। नाथाय गोबाङानो लामा ओंखारनानै धल ताल दामलाबायनानै, खांसि थोरसि दामलाबायनानै लामा प्रसेसन खालामबाय। दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि भारतनि गिबि मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि बिथाङा दुखु फोरमायदोंजों लोगोसे नैबे कर'ना भाइरासआ जाहाथे बांसिननिफ्राय बांसिन जोंखौ साग्लोबनो हाया, बेनि सोमोन्दै बेखौ नोजोर बोनानै भारतनि दाब रायजोफोरावनो मा होनदों लकडाउन फोसावदों। दा बे हिसाबै जोंनि आसामावबो दिनै मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय लकडाउन फोसावदों। दा बे लकडाउनाव ओरैबायदि जाहैगोन, बे लकडाउननि गेजेरजों ग्रसारि शप, जेरैबायदि ग्रसारि गेलामाल, जेरावनाखि जों मुवा बेसाद बायनानै मोनो, बे खुला थागोन। डक्टरनि फार्मासि, मेडिकेल बेफोरो खुला थागोन। फारसेथिं पेट्रल पाम्प, डिपु जायखौ बुङो, बेबो खुला थागोन होननानै सरकारा फोसावदों। नाथाय गासैबो स्कुल, कलेज, अफिस, सरकारि बेसरकारि गासैबो फसंथानफोरानो बन्द' थागोन। लोगोसे पाब्लिक ट्रान्सपर्ट, प्राइभेट ट्रान्सपर्ट गासैखौबो बन्द' थागोन होननानै सरकारा फोसावदों। आरो जाय बिथांमोना बे रुलखौ मानिया, बेखौ गिबि खेबनि थाखाय 6 दाननि थाखाय जेलाव सोनाय जागोन होननानै बुंदों। आरो नैथि खेबनि थाखाय जुदि फिन रुलखौ सेफायोब्ला बिथांमोनखौ 2 बोसोरनि थाखाय जेल होनाय जागोन होननानै सरकारा फोसावदों। ओंखायनो अन्नानै गोनांथार खामानि गैयाब्ला बायजोआव थाङालासिनो न'आव थानानैनो जाहाथे समखौ हगारहरो। जिहेथु बारा गोबाव सम फोसावाखै बिथांमोना। दिनैनिफ्राय 24 मार्चनि मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय 31 मार्चनि हरनि 12 बाजिसिम बे लकडाउनखौ फोसावदों। ओंखायनो अन्नानै बयखौबो जाहाथे जाय बिथांमोना मिन्थिया, जोंनि गामि ओनसोलनि मानसिफ्रा गोबाङानो मिन्थिया, बिथांमोनखौ जाहाथे बयबो फोरमायनानै होयो आरो बे लकडाउनखौ साक्सेसफुल खालामनायाव हेफाजाब होयो, आं बयनिसिमबो खावलायखादों। जिहेथु खामानिया जिउनिख्रुइ देरसिन जानो हाया। जिउ थांना थासान्दि जोङो गासैबो खामानिखौ मावफुंलांनो हागोन। ओंखायनो जाहाथे जोङो स्टेप बाय स्टेप खामानिखौ, रुलफोरखौ फल' खालामनानै जाहाथे कर'ना भाइरास एबा COVID-19 बेखौ होबथानायाव बयबो हेफाजाब होलायो। जिहेथु बे बेरामखौ होनना बुंनाय जादों, जोङो न'निफ्राय ओंखारलांनानै गुबुननिफ्राय लाना फैयागौमानि बे बेमारा जोंखौ होसोबोआ होननानै बुंदों। ओंखायनो जों जेसेबांखिनि न'आव थानो हागोन अब्लासिम जों गावखौनो सेफटि फिल खालामगोन, एबा जोङो बे बेरामनिफ्राय, बे भाइरासनिफ्राय सेफ थानो हागोन। ओंखायनो जाहाथे बयबो बे रुलखौ फल' खालामो। जायनाखि लकडाउन दिनै मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय 31 मार्चनि हरनि 12 बाजिसिम बेखौ फल' खालामो, आं बयनिसिमबो खावलायबाय। गोजोन्थों।